इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायफिननाय जाबाय आरो नोंथांमोननो मैयानि आरो दिनैनि गोनां रादाबफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों फोसावनाय जागोन। थांनाय 15-16 जुननि हरनि समाव लादाखआव भारतारि सान्थ्रि आरो चाइनानि सान्थ्रिफोरनि गेजेराव गावलायनाय जायो आरो बे मोगा-मोगि जानाय गावलायनायाव भारतारिनि सा 20 सान्थ्रिफोरा रुंसारि जायो। गुबुन फारसेथिं चाइनायावबो गोबां सान्थ्रिफोरा जोखोम जादों होननानै खौरां मोननाय जादों आरो ANIनि रिपर्ट बायदिब्ला चाइनानि सान्थ्रिफोरा गासै सा 43 थैदों होननानै फोरमायदों। फारसेथिं अरुणाचल प्रदेशआव गोदान हारिसानि ना नागिरनानै मोननाय जादों आरो बे नाखौ सिकु आरो सिराम दैमानि सानजा सियां जिल्ला अरुणाचल प्रदेशआव मोननाय जादों आरो बेखौ जवाहरलाल नेहरू कलेजनि जुल'जि डिपार्टमेन्टनि डक्टर केशव कुमार जहाया नागिरनानै दिहुनदों। बिथाङा नागिरनानै मोननाय गोदान हारिसानि नानि मुंखौ सिज'थ'राक्स सिकुसिरामेन्सिस मुं होदोंमोन आरो दासान्दि बे दैमायाव बेबायदि हारिसानि 65 ना दङ होननानै बिथाङा फोरमायबावदों। मिज'रामाव दासिम गासै सा 8,894 मानसिफोरखौ क्वारान्टाइनआव लाखिदों होननानै मिज'रामनि हेल्थ मिनिस्टार डक्टर आर लालथांगालियानआ फोरमायदों आरो बिथाङा फोरमायबावदों क्वारान्टाइनआव लाखिनाय मानसिफोरखौ हटेल क्वारान्टाइन, इनस्टिट्युशनेल क्वारान्टाइन आरो ह'म क्वारान्टाइनआव लाखिदों होननानै बिथाङा फोरमायबावदों। मणिपुराव मैया गोदानै सा 32 सुबुंनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों आरो दासान्दि मणिपुरनि टटेल केसआ जाहैबाय 490 आरो दासान्दि एक्टिभ केसआव दङ 339। गुबुन फारसेथिं मिज'रामावबो मैया 4 सुबुंनि देहायाव COVID-19 पजिटिभ केस मोननाय जादों आरो मिज'रामाव दासिम टटेल केसआ जाहैबाय 121 आरो मैया मिज'रामाव मोननाय 4 COVID-19 पजिटिभफोरनि मादाव 3 जाबाय दिल्लीनिफ्राय फैनायमोन आरो गुबुन सासेया जाबाय महाराष्ट्रनिफ्राय फैनायमोन। 93थि अस्कार एवार्डखौ 25 एप्रिल 2020 सिम फासायबाय आरो बे अस्कार एवार्ड थामहिनबा एकाडेमि एवार्डआ फैबाय थानाय 2021 मायथाइनि फेब्रुआरि दाननि 28 खालाराव जानो गोनांमोन आरो बेखौ कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि थाखाय बेखौ 25 एप्रिल 2020 सिम फावसायनाय जाबाय होननानै फोरमायदों। मैया भारतनि गाहाय मन्त्रि PM थामहिनबा नरेन्द्र मदिआ हादरनि चिफ मिनिस्टारफोरखौ लानानै मोनसे भिडिअ कनफारेन्स मेल जदोंमोन आरो बेवहाय बिथाङा बुंदोंमोन दि गासैबो गभर्नमेन्टआ होनाय रुल्सफोरखौ साफ्रोमबो मानसिफोरा फालियोब्ला COVID-19 केसेसखौ खम खालामनो हागोन होननानै बिथाङा बुंदों आरो मैया भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों हादरनि CMफोरजों सावरायनायाव बिथाङा बुंबावदों दि बुहुमनि हादरफोरनि मादाव दासिम जोंनि हादराव गोबां खम मानसिफोर थैदों। बेयो मोनसे मोजां खौरां आरो बिथाङा बुंबावदों 50% जौखोन्दोखौनो दासिम भारताव रिकभार थामहिनबा बारग'नो हाबाय होननानै फोरमायदों आरो बिथां PM मदिआ बुंबावदों दि आनलक 1नि थांनाय 2 हाप्ताखौ नायब्ला भारताव गोबां COVID-19 केसेसआ बांदों। बेनि थाखाय सरकारा गुबुन मोनसे राहा लागोन आरो बे बांनायखौ होबथानो थाखाय सरकारा गुबुन मोनसे राहा लागासिनो दङ होननानै बिथाङा फोरमायबावदों आरो बिथाङा बुंबावदों दि सम मथे हादरनि मानसिफोरजों बाथ्रा रायज्लायनायाव हादरा COVID-19निफ्राय रैखाथि होनायाव गोबां मदद होयो आरो COVID-19नि बाथ्राखौ सानदांनो हानाय खालामना होयो होनना बिथाङा बुंदों आरो PM मदिआ हादरनि गोजौ थाखोनि मन्थ्रिफोरजों COVID-19नि सोमोन्दै फैगौ सनिबाराव मोनसे मेल जगोन आरो बे मेलाव COVID-19नि माखासे गोनां बाथ्राफोरखौ सावरायनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायबावदों। आसामनि COVID-19 स्टेटासआबो गोबां बांबोगासिनो दङ आरो दासान्दि आसामनि COVID-19 स्टेटासखौ नायोब्ला दासिम टटेल केसआ जाहैबाय गासै 4,510 बेनिफ्राय हगारना होनाय अनजिमाया जाबाय गासै 2,411 आरो दासान्दि एक्टिभ केसआव दङ गासै 2,088 आरो थैनायनि अनजिमाया गासै 7 जाबाय आरो माइग्रेटेडनि अनजिमाया गासै 3 जाबाय। बे भिडिअनि गेजेरजों दिनै जेसेबां खौरांफोर फोसावबाय थादों नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ
अलखौ थुनानै ला जाहाथे जों फोसावनाय गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो मोननो हाया। उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन। गोजोन्थों।